15 बोसोरनि गथ'आ दिनै सासे गथ' सानै गोनां मानसिजों रेप खालामजादों। जुरजुबुस्ति फेन फुनानै खालामथारदों बियो आंखौ। हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनैयो आसा खालामबावो नै दिनैसो नायलांबाय आसा खालामबावो नोंथांमोना दिनैबो माने आंनि भिडिअखौ माने जोबजासिम नायला होनांगोन। दिनै माने जेबो जानाय लोंनाय मावनाय दांनायनि माने भिडिअ नङा दै लोगोफोर। आङो माने दिनैयो फुङावनो मबाइल खुलिनाय लोगो लोगोनो आङो मोनसे खोथाखौ माने नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो बुंनो होननानैसो माने बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना। भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर सासे बर' लाइमोन बिबो माने उन्दै बैसोनि 15 बोसोरनिसोबावनो नोंथांमोननो आं भिडिअखौ होगासिनो दङ। दसे उनाव नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर बेयावनो माने फंनैसो खोथा बुंनो सानदों आरोना आङो। दिनै 15 बोसोरनि सासे हिनजावसा गथ'आ जुदि गावनि जिबनखौ बरबाद खालामनानै लायोब्ला होमबा उनावलाय माथो जाहैबावनो बे गथ'आ मा लाइफआव मा जाबावगोन जिबनाव। ओमफ्राय आं माने बेखौनो बुंनो सानो आरोना जोंनि बिमा बिफाफोरखौबो दिनै फिसाया बहा थांदों बहा जादों आरो बबेखै ओंखारलांदों सोरजों थांदों सोरजों फन रायलायदों बेफोरखौ माने बिराद गोसोआव माने सानबाय थानांगौ आरो आन्दाज खालामबाय थानांगौ। बिमाफोरा एसेबां माने हगारसारनो नाङा निजेनि फिसाखौ। दिनै माने आं बिमा बिफाखौबो बिराद दुखु मोनदों आरो बिमा बिफाखौबो माने फंनैसो बुंगोन आरो एक्सुवेलि आंनि फिसायाबो बेफोरबायसा जागोन ओरै होननानै आंबो माने बुंनो थाङा माबा जाया होननानै बुंनो थाङा। जेन'बा आंनि फिसायाबो जाया बेफोरबायसा जाया आंनि फिसायाबो जानाय नङा आरो होननानै आं बुंनो थाङा। जायो बयनाबो फिसाया अब्लाबो माने बिराद माने फिसा फिसौफोरखौ माने दबथायना दोननांगौ आरोना। दिनै आंनि फिसाया बहा थांदों बेखौ माने आन्दाज खालामबाय थानांगौ आरो सानफ्रामबो। आरो हायोबा नोङो फुजा बा बायदिसिना मेला सेला गिदिंनायाव निजेनि फिसाखौ माने लोगोआव लाफानानै बेरायनो नाजानांगौ। इफोरबायसा माने हगारला हगारलि बा सोरजोंबा आमखासो थांदो फोरलासो थांदो इफोरबायसा माने हगार हरनाङा दै। आं बिमा बिफाफोरखौबो बुङो आरो दिनै आङो मोनसे भिडिअ नुदों बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय। सासे बर' गथ' बिबो 15 बोसोरनि गथ'आ दिनै सासे गथ' सानै गोनां मानसिजों रेप खालामजादोंनो जिनाहारि खालामजादों। होमबा सानना नायदो दिनै 15 बोसोरावनो बिनि लाइफआ जिबनानो धंस' जायोब्ला होमबा इयुनाव मा जाबावगोन बि गथ'नि जिबना नङा होमबा लोगोफोर। दिनै बे बोरायजो गथ' सानै गोनांजों जुदि बियो जुलि जानो हागोन नामा संसार जानो हागोन नामा। मालाय बिहा हिनजाव दंखायो मा दंखायो बिनि जिबनाल'सो नस्थ' जाबाय बिनि देहा सोलेरा धंस' जाजोब्बाय नङा होमबा लोगोफोर। दिनै बिदि धंस' जानानै बे गथ'आ होमबा इयुनखौ मानो सानासै गावनि फरायनाय गावनि लिरनाय गावबा गाव इयुनाव बेफोरबायसा नै दाथ' बुहुत मानसियानो नुबाय जानांगौ भाइरेल जानायखौ बिनानावनिखौ। ओमफ्राय दायो आरो इनि सायाव एड्रेस होबावनायसो बिमा बिफानि नामबो होदों लोगोसे गामिबो होबावदों। बेसे लासिं सिंनि बाथ्रा। बिस्रा बिमा बिफा गैया नामा हो बिस्रा बिदा फंबाय बिमाय बायदिसिना सोरबा सोरबा फेमिलियाव रावबो गैया नामा बा इसोरनि भिडिअखौ रावबो नुवा नामा। नुवा होनना सानो बुहुत मानसियानो माने नुयो आरो बुहुत मानसियानो शेयार खालामो। दिनै एसेबांबा अपमान लासिं सिंनि बाथ्रा नङा होमबा लोगोफोर। जियानो जादोला बिराद माने बाथ्राखौ बुंलांबाय नोंथांमोननि सायाव गोरोन्थि जादोंब्लाथाय आंखौ निमाहा होदो। नोंथांमोना जे साननो नाङा गावनि फिसायाबो जागोन मागोन इफोरबायसा साननो नाङा। दबथाय हाजारसे दबथाय नोंसोरो गथ'फोरखौ माने सोरजोंबा गोसथोलायनाय सोरजोंबा लाइन मारिहैनाय बेफोरनिफ्राय बिराद गोजानाव थानो हिनजावसा गथ'फोरखौ बिराद माने साबधान लानांगौ आरोना लोगोफोर। जियानो जादोला भिडिअखौ नायना लाबानो जाबाय। जोंखौ थगायना लांदों अरुणाचलाव पापुआ ओमफ्राय आंखौ जुरजुबुस्तिखौ सेक्स खालामदों। ओमफ्राय पापुनि लोगो दावहारुना आंखौ दावहारुआ जुरजुबुस्ति सेक्स खालामदों लांनानै। बेना हिनजाव दंखायो फिसा सानै गोनांहाय हिनजावा बेंगलराव थायो। माहा लांनाय नोंसोरखौलाय? जोंखौ अरुणाचलाव लांदों बिसोरो आंखौहाय जुरजुबुस्ति सेक्स खालामनानै 500 थाखा फैसा जासिदों बियो आंनो। ओमफ्राय नों जुदि बिनो होआबा बेलाय नोंखौलाय मारै खालामनो हागौमोन? जुरजुबुस्ति फेन फुनानै खालामथारदों बियो आंखौ। नोङा नोंदोलाय मारै कन्टेक्ट जानायमोन बेलाय? आं जेबो मिथिया बेखौ सिनायाबा आङो। ओमफ्राय आंनि लोगोआ मिथियोमोन आरोना बे लोगोनिफ्रायसो नाम्बारखौ लानानै बियो आंखौ माबादों। ओमफ्राय आंनि लोगोखौसो लिंहरदोंमोन ओमफ्राय आङोहाय लोगोफोरजों थांफादोंमोन लोगोजों। नों मा गामिनि? आङो बेफोरखौ नोंहा बैसोआलाय बेसेबां? 15
15 ओमफ्राय बैग्रिबारिनि मा नाम नोंलाय रंगिना मबे बैग्रिबारि गट खाथिनि गट खाथिनि नोंनि नामखौ गोसा बुं रंगिना रंगिना मा लिरो नार्जारि हिन्दु ना ख्रिस्टान हिन्दु नों दा दावहारुखौ लादो मिथिबाय मानो नांलासो उन्दुबाय सेक्स जाबाय माथो सानै गथ' दंनो ओमफ्राय हिन्जावा बेंगालराव थायो बिसोरो ओमफ्राय जोंखौ जबरदस्ति लांनानै फैसा होनानै खामदों आरोना ओमफ्राय जोंहा न'खराव मामा बाबा आंल'सो दं मामानि नामालाय मा नाम मामानि नामा सन्दुसुरि बसुमतारी ओमफ्राय बाबानि बाबानि नामा प्रसेनजित बसुमतारी ओमफ्राय आंनिया टुनि बसुमतारी नों सिनिया गारालाय मारै थांखो आङो पापुखौ सिनायखायोमोन ओमफ्राय दावहारुखौबो सिनायामोन आब' दावहारु बे सिनियाबा मारै उन्दुखो ओहो माने बिसोरो लिंहरदोंमोन ओमफ्राय आं टुनिजों थांबाय आरो ना लिंहरनायाव